हेलो लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खनसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर आं दिनै ड्रन शट भिडिअ बानायनो फैदों स' नोंथांमोनाबो भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायबानो जाबाय माबायदि नुयो ड्रन शट ओमफ्राय ओइ नुहुरनाया फार्स्ट ताला बिल्डिं ओमफ्राय बे बिल्डिंनि सायाव थांनानै माने ड्रन शट भिडिअ लागोन आरोना टेस्टिं नायनो माबायदि नुयो ड्रन शट जेनेबा ड्रनजों भिडिअ बानायनाय बायदि नुगोन ना नुवा स' दिनै माने आं टेस्टिं नायनो फैदों आरो स' नोंसोरो भिडिअखौ नायबाय थादो आं दा गोजौआव थांनि दायो जोङो थांबाय दं लिफ्टजों थांगोन आरो गोजौआवहाय सुखिजों आंजों ओमफ्राय नायनोसै दिनै ड्रन शटआ माबायदि जायो लोगोफोर दायो जोङो गोजौआव सौफैबाय फुरा ओरजा बेगाव नुहुरनाया जोंनि मेडिकेल आरोना नै ओरजा नुहुरनाया सेस मेडिकेल गोजा ओमफ्राय ओरजा बेगाव दङ फुरा सलार गोजा ओरैबायदि गुवारखा बे सलारा दा देखायगोन आं दा जोङो ड्रन शट लाग्रोनि दायो जों गोजौनिफ्राय नै ड्रन शटखौ लाबाय माबायदि ड्रन शट बायदि नुगोन नुवाखै लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दै एक्सपिरियेन्स गैया बारा ओमफ्राय ड्रन शट लानायनि खिन्थु बानायनायबाय आरोना टेस्टिं लाबाय माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय दायो ड्रन शट लाखांनानै आं गोजौआव फुरा गाखोबोथारबाय सलारावहाय लोगोफोर नायनो हागोन सलारा एसेबां गुवार माने बे सलारा जोंनि मेडिकेलनि आरो ओमफ्राय बे सलार पावारजों फुरा मेडिकेलनि लाइटफोरखौ माने बेजों इउज खालामनाय जायो आरो ओमफ्राय ओरैजा दैसा दङ ओरैजा बिराद गुवार लोगोफोर सलारा ओरैजाबो बेगावबो दङ ओमफ्राय ओरैजाबो फुरा सलार गोजा नै इयावबो जों थाग्रा गेस्ट हाउसनि गोजौआव फुरा सलार गोजा ओमफ्राय इयो मेन मेडिकेलनि आरोना आं फुरा गोजौआव दंफैयो नोंसिनो देखायनानै फैबाय आङो नैबे जायगायाव दायो जोङो गोजौनिफ्राय गाहायाव फैबाय माने सिङाव फैबाय आरोना सलार प्लेटनि सिङावहाय ओमफ्राय सिङाव बेबायदि नुयो आरोना लोगोफोर नै जा बरिया नांनो बिराद गोबावजों माने बेयाव बेरायनो फैदों आरोना दिनै सिगांथ' फैदोंमोन खिन्थु बेबायदि कमप्लिट जाजोबाखैमोन ओमफ्राय दा कमप्लिट जानायखाय माने खनसे बेरायनो फैदोंमोन आरो नोंसिनोबो देखायनो होननानै स' बेबायदि नुयो लोगोफोर सान्दा आरोनो नै लोगोफोर बेयावबो 5 कररनि मेसिन दङ बे ओरै गोलाव उखुन्दै गग्रा बायदि नुदोंना बेनि गाहायाव 5 कररनि मेसिन दं ओमफ्राय बेवहाय माने केन्सारनि मुलि बानायो आरोना आं सिगांनि भिडिअआवबो खिन्थाखांबायमोन बिनि बागै एसे ओमफ्राय नै ओरजा नुहुरनायासो जोंनि माने फुराना मेडिकेल आरोना नैबे ओरजा नुहुरनाया ओइयावहाय किम' वार्ड दङ ओमफ्राय ओइथिंजा अपारेशन थियेटार ओमफ्राय ओरैजा गणेश मन्दिर दं ओरजा ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ नायनानै माबायदि नांदो जोंनि गुजरातनि मेडिकेलनि सलार प्लेटफोरखौ माबायदि नांदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय नोंसोर बेबायदि सलार प्लेट जेसेबा गुवार बेफोरबायदि नुफेरना नुफेराखैमोन ओमफ्राय आं दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों खिन्थाबाय जोंनि मेडिकेलाव दंमोन नालाय बेनिखायनो खिन्थाबाय आरोना स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालाम जाहाथे आं नोंथांमोननि सापर्टजों बेबायदिनो गुजरातनि जायगा एबा बेफोरबायदि मोजां मोजां भिडिअ देखायनो हायो स' लोगोफोर ओमफ्राय ओरैजा नै दैमाबो दङ बेवहाय गोलेर दं हा लोगोफोर गोलेर स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय